खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौराङाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ जों मिथिगौ गासै आसामावनो थांनाय सप्ता मोननैसो सिगाङाव मोनद' जौगाहांनाय हारि फारियै मरान, मथक, सुतिया, कच, राजबंशी आरो आदिबासीफोरनो आसाम सोरखार आरो भारत सोरखारा एसटिनि स्टेटास एबा एसटिनि थामोनथा होनो नागिरनायनि हेंथायै थाखानाय ट्राइबेल माहारिफोर एबा थाखानाय एसटि माहारिफोरनि गासै आफाद आरो लोगोसे फरायसाफोरा गोख्रोङै सोमावसारनाय जादोंमोन। गोख्रोङै सोमावसारनायनि गेजेरजों थासारिया हरखाबै दुंहाव सोमजिनायजों थांनाय 29 नभेम्बर खालाराव फरायसाफोरा सोमावसारनायाव बिटिसि सेक्रेटारियेटआव बुफाय बुसि जाथायबो खालामदोंमोन। जाय जाथाया गासै बिटिसियावनो गोख्रों फिनजाथाय सोमजिहोदोंमोन। थांनाय 30 डिसेम्बर खालाराव फरायसाफोरनि बेफोरबादि सोमावसारनायनि थाखाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्टार आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि रेजिस्टारखौ बोखारनायनि उनाव गोदानै क'क्राझार मुलुगसोलोंसालियाव बनबिता ब्रह्मखौ गोदानै रेजिस्टार आइसि महरै थिसननाय जादों। बेराफारसेथिं स्टेट गभर्नरनि जुडिसियेल इनकुवेरिनि नटिस फैदोंमोनब्लाबो बिथांमोना इनकुवेरि गैयालासेनो इनभेस्टिगेसन गैयालासेनो आरो जेबो प्रुफ गैयालासेनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि सानै रेजिस्टारखौ रिलिज होनाय आरो बोखारनायखौ जों माब्लाबाबो गनायनानै लानो हाया होनना बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि ट्राइबेल फरायसाफोरा खुद्रिसारनानै सानै रेजिस्टारफोरा जेरैबादि दंमोन बिथांमोनखौ बेबायदिनो थानो होफिननांगौ होनना थांनाय सानखालि दाबि खालामदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि ट्राइबेल फरायसाफोरा आरो मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोरनि थासारिनि इयुननि थाखाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि रेजिस्टारखौ रिलिज होनायनि अर्डारखौ बोखारनानै लाफिननो थाखाय खावलायनायजों लोगोसे खुद्रिसारदों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि ट्राइबेल फरायसाफोरा। बिटिसिजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि सोरगिदिं मेला आरो जुवा आड्डाखौ दासान्दि आयेन बेरेखायै सोलिगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। गोबां आफादा बेफोर समाजनि मुगैथावना बेरेखा हाबा मावनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होनना गोबां माखासे सान सिगांनिफ्रायनो गोख्रों रावजों सोंखारिबोदोंब्लाबो खायसे दुथांफोरा जौ जुवा होनायखौ बन्द' खालामाखै, जेराव गासै थासारियानो गाज्रि जालांनो हमदों। फरायसाफोरनि इयुन आथिखालाव फेस्टिभेल खुंनायनि थाखाय माखासे लाहार फाहार खालामनाय एबा सोलिबाय थानाय बायदि बायदि फेस्टिभेलफोरावबो गनायजाथावै रंजानाय जुवा खेला होनायफोरखौ नुनो मोन्दों। बेफोरखौ लानानै एबा बिटिसिआव आथिखालाव जौ जुवा होनायखौ बन्द' खालामनांगौनि दाबिजों क'क्राझार जिल्ला बेंगिरिनो मेम'रेन्डाम गथायदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ। खौरांगिरिनि सिगाङाव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव दैखेब नार्जारिया साफ्रोमबो माहारियारि आफाद आरो बिटिसि सोरखार आरो क'क्राझार जिल्ला खुंथायखौ सांग्रां जानो थाखाय खावलायदों आरो थाबैनो बन्द' खालामनांगौ होनना बिथाङा बुंदों। नाथाय फैबाय थानाय समाव खुंथाय सोरखारा मा राहा लागोन बेनि सायाव उननि समासो फोरमायसिगोन। इंराजि गोदान बोसोरनि गिबि सानाव आसाम पुलिसनि जौसिन मासियाव थानाय गोबां दैदेनगिरिफोरखौ प्रमसन खालामदों। डिआइजि इन्द्रनि बरुवाखौ आइजिपिआव प्रमसन खालामदों। मख'नो गोनांदि आइपिएस मुक्ति ज्योति महन्तखौ डिआइजिआव प्रमसन होनाय जादों। आइपिएस जयश्री कारसाखौ डिआइजि महरै प्रमसन होनाय जादों। आइपिएस वेदान्त माधव राजख'वाखौ डिआइजिआव प्रमसन खालामनाय जादों। बेबादिनो आइपिएस डेभिड नित्तमा डिआइजि मासियाव मोनदों। आइपिएस मुन्ना प्रसाद गुप्ताया डिजिपिनि कमेन्डेसन सनानि मेडेल मोनदों। आइपिएस सार्थ प्रार्थी महन्त बिथाङा डिजिपिनि कमेन्डेसन सनानि मेडेल मोननो हादों। आइपिएस हिरेन चन्द्रनाथ आरो सुरेन्द्रनाथ कुमाराबो डिजिपिनि कमेन्डेसन सनानि मेडेलखौ मोनदों। आरोबाव गुबुन गुबुन गोबां आइपिएस मावख'गिरिफोराबो डिजिपिनि कमेन्डेसन सनानि मेडेलखौ मोननो हादों होनना फोसावनाय जादों। गोदान बोसोरनि जागायजेननायाव रेल दावबायारिफोरनि थाखाय मोजां खौरां फैगासिनो दं। दानिफ्राय रेल दावबायनाया दावबायारिफोरनि थाखाय बांसिन आराम गोनां जागोन। आसाम आरो सोनाब बेंगलनि बिसायख'थिनि सिगां मिरु सोरखारा सा सानजा आरो सानजा भारतखौ सरजाबनाय मोनसे गाहाय रेलवे बिथांखिनि थाखाय बाथ्रा फोसावदों। मख'नो गोनांदि इन्डियान रेलवेनि बादिब्ला गुवाहाटी आरो हावड़ानि गेजेराव वन्दे भारत स्लिपार ट्रेननि भाराया अख्रां दावबायनायनिख्रुइ खमसिन जागोन। वन्दे भारत स्लिपार ट्रेननि स्पिडा घन्टासेयाव 180 किल'मिटार जागोन आरो फालांगियारि महरै बेयो घन्टायाव 160 किल'मिटार खारगोन। भारतीय रेलवेआ 6 दाननि गेजेराव आरोबाव मोन 8 वन्दे भारत स्लिपार ट्रेन जागायनो बिथांखि लानाय जादों।
बेराफारसेथिं रेलवे मिनिस्टार आश्विनी वैष्णवआ ओरैबायदि बाथ्रा बुंदों। गोबाव समनिफ्रायनो गोदान जोलैनि रेलगारिफोरनि दाबि खालामगासिनो दंमोन। बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै बन्दे भारतआ भारतारि रेलवेयाव गोदान लेभेलनि मानसिफ्रा बेखौ जोबोद मोजां मोनदों। हादोरनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय बन्दे भारत ट्रेनफोरखौ सालायनो दाबि खालामनाय जादों। मन्त्रि बिथाङा बेखौबो बुङो दि बन्दे भारत स्लिपार ट्रेनखौ रोजा रोजा किल'मिटारनिबो बांसिन दावबायनायखौ नोजोर होनानै डिजाइन खालामनाय जादों आरो बे ट्रेनआ गोलाव जानथायनि दावबायारिफोरखौ गोख्रै, आराम गोनां आरो गोदान मुगानि दावबायनायनि थाखाय सुबिदा लाबोगोन। बन्दे भारत स्लिपारआ एडभान्स सेफ्टि फीचार्स फोसाबनाय, सासपेनसन सिस्टेम आरो बुहुमनां थाखोनि स्लिपार बर्डजों सोमोन्दो दं, जाय मोनानि दावबायनायखौ बांसिन सुबिदासिन खालामो। बे बाथ्राखौ बुङो रेलवे मन्थ्रिया। गोदान बोसोरनि सेथि सानाव रायजो सोरखारा बोसोरनि गिबि केबिनेट जथुम खुंनाय जादों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मासि लानानै दैदेननायाव कयनादारायाव जानाय केबिनेट जथुमाव सोलोंथाइ आरो सावस्रि बिथिंखौ लानानै गोनांथि होनानै गोबां आयदानि सायाव सावरायनाय जालाङो आरो गुबैयै मोननै थिरांथा लानाय जायो। केबिनेटआव MMCH आरो काल्ला पाहाड़ चौराहाखौ मिरु खालामनानै गं 800 बिसिना गोनां सरासनस्रा देहा फाहामसालि गोनां मेडिकेल कलेज लुफुंनो थाखाय 1201.6 कौटि रां गोदान खुंथायारि गनायथि होदों। मख'नो गोनांदि गोदान बोसोरनि गिबि सानावनो जानाय केबिनेट मेलनि गेजेरजों गोबां आयदाफोरनि सायाव सावरायनाय जादोंमोन। सावरायनायनि उनाव केबिनेटआ सोलोंथाइ आरो सावस्रि बिथिङाव मोननै गोनांथार थिरांथा लायो आरो गुबुन गुबुन आयदानि सायावबो सावरायनायजों लोगोसे बे जथुम्माया सोलोंथाइ आरो सावस्रिनि सायाव नोजोर होयो। मख'नो गोनांदि बोसोरनि गिबि सानाव गोदान साननि केबिनेट हाबाफारिनि गेजेरजों गिबि मन्थ्रिया गोबां गोनांथार थिरांथाफोरखौ फोसावो। गिबि मन्थ्रिया बुङो दि बाबु स्किम, अरुण'दय स्किम, बोराय बैसोनि पेन्सनखौ बांहोगोन, नेवसिजानाय सिबियारिफोरनि थाखाय स्किम, केन्सार बेरामिफोरनि थाखाय हेफाजाब आरो सेमिकन्डाक्टरनि थाखाय मावथांखि बायदि बायदि हाबाफारि लानायखौबो बिथाङा फोसावो। गोदान बोसोरखौ बरायनाय समाव गारि मथरनि थांलाय फैलायखौ नोजोर बोनानै पुलिस बिफाना गोख्रों नोजोर लाखिदों। हादोरसानि हान्थामेला बिफाना गोदान बोसोरनि रंजानायनि मुङाव जेबो गाज्रि जाथाय जाया आरो लामा जाब्रबथायफोरा जाहाथे गोजानाव थायो आरो जायखिजाया नखरखौ दुखुआव खोख्लैहोआ बेखौ नोजोर होनो थाखाय सांग्रां लादों। गासै हादोरसायावनो लामा जाब्रबथायफोरखौ होबथानो आरो गोदान बोसोराव जिउ खहा जानायनि अनजिमाखौ जुक्ति गोनाङै दबथायनो एबा खमायहोनो थाखाय जिल्ला खुंथाय पुलिस बिफान आरो आबगारि आरो हान्थामेला बिफानफोरा जयैनो गोख्रों नाजागासिनो दं। गुबुन गुबुन गोनांथार लामाफोराव सानहर जौ फेनानै गारि सालायग्रा आरो ट्राफिक आयेन सिफायग्राफोरनि हेंथायै अपारेशन खालामनायखौ जागायदों। रावबो सांग्रांथि गैयै गारि सालायगिरिफोरा दावबायारि आरो थाबायग्रा सुबुंफोरनि जिउआव गिलिर खैफोद लाबोनो हाया, बेनि सायाव हरनि समाव जर'खा नोजोर होनाय जादों। गुबैयै थांनाय बुधबारखालिनिफ्राय गोदान बोसोर फालिनायनि थाखाय कामरुप मेट्र'पलिटान जिल्ला हान्थामेला बिफाना जर'खायै सांग्रां लादों। बे बेलायाव हान्थामेला बिफाननि स्पेशेल डिउटि अफिसार गौतम दास बिथाङा बुंनाय बायदिब्ला गोदान बोसोराव हान्थामेला बिफाना ट्रेफिक आयेनफोरखौ लानानै सिगांनिख्रुइ बांसिन सांग्रां आरो गोख्रों लाखिनाय जादों। जुदि गारि सालायगिरिफ्रा जौ लोंनानै गारि सालायोब्ला एबा बोसोर फालिनायनि मुङाव गारि सालायो अब्ला गारि सालायनायनि लाइसेन्सखौ बन्द खालामनायजों लोगोसे हान्थामेला आयेननि 185 दफानि सिङाव 10,000 रां जुरिमाना होनांगोन आरो बेफोरबादि गारि सालायगिरिफ्रा पुलिसजों मोगा-मोगि जानांगोन होनना बिथाङा बुंदों। लोगोसेनो बिथाङा बुंबावोदि जुदि ट्रेफिक आयेनखौ सिफायनाय जायो अब्ला गारि सालायगिरि आरो बिगोमा सानैनिबो बेरेखा केस रेजिस्टार खालामनाय जागोन। गुबुन फारसेथिं हान्थामेला बिफाना थाबायग्रा सुबुंफोरजों लोगोसे गासै थाखोनि लामा थाबायग्राफोरनि गाव गोसोआरि हेफाजाबजों लामायाव जेब्लायबो रैखाथियै थांलाय फैलाय खालामनो थाखाय खावलायदों। मानोना लामा जाब्रबथायफोरा सुबुं माहारिजों बानायजानाय, बेनिखायनो बयनिबो गोथार नाजानायनि गेजेरजों लामा जाब्रबथायफोरखौ होबथानो हायो आरो जाब्रबथायाव थैनाय अनजिमाखौ खमायनो हायो। हान्थामेला बिफाना गोदान बोसोर फालिनाय समाव जौ फेनानै गारि सालायगिरिफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानायखौ फोरमायदों। हादोरगिरि द्रौपदी मुर्मुआ आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सखौ मोजां सालायनाय लाबोनो मोनसे गिदिर खाबु होननानै बुंदों।
बृहस्पतिबाराव एबा थांनाय सानखालि हादोरगिरिया बुङोदि बेनि मुलाम्फाखौ समाजनि गासैबो थाखोफोर गुबैयै गोग्लैसोनानै थानाय सुबुंफोरनिसिम सौहैहोनाया जोबोद गोनांथार। रोंगौथि जौगाहां आरो फालांगियारि मन्त्रालयजों खुंजानाय मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै हादोरगिरि द्रौपदी मुर्मुआ बुंबावनाय बायदिब्ला आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स एबा AI आ फैबाय थानाय जिथायाव भारतनि रांखान्थि बिथिं आरो हादोरनि गासै GDP, साख्रि आरो दिहुनथायाव मख'जाथाव बिहोमा होगोन। आरो बिथाङा बुंबावदि डाटा साइन्स, MI इन्जिनियारिं आरो डाटा इन्टेलिजेन्सजों लोगोसे रोंगौथिफोरा हादोरनि AI टेलेन्ट टुल बाहायनायाव गोनांथार बिफाव लागोन। बिथाङा बुंबावोदि सोरखारा दारिमिन आरो सोलोंथायारि फसंथानफोरजों लोगो नांनानै बिरोंदामिनखौ बोजबना लानायल' नङा, नाथाय बियो मोनसे बिबान गोनां इयुन दाफुंनायनि थि खालामगासिनो दं। हादोरगिरि बिथाङा बुंबावनाय बायदिब्ला सोरखारा दारिमिन आरो सोलोंथायारि फसंथानफोरजों लोगो नांनानै बिरोंदामिनखौल' नाजावना लायाखै, नाथाय बेयो मोनसे बिबान गोनां इयुनखौ महर होनायखौ थि खालामगासिनो दं। हादोरनि सुबुंफोरखौ मोनसे जौगा भारतनि थांखिनि फारसे खामानि मावनो खावलायो आरो गोदान सोलोंथाइ खान्थिनि गेजेरजों भारतखौ मोनसे गियानि, गोहोगोरा आरो बिरोंदामिनजों सालायजानाय गुवार आरो जौगालु हादर महरै सोलायनो समायखिरा लानो खावलायो। बिथांजोआ गोख्रोङै बुंबावोदि सोरखारा फरायसालिफोरावबो आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि बाहायनायखौ बांहोगासिनो दं। बे समाव जागायनाय स्किल द नेशनेल चेलेन्जनि थांखिया जादों AI सोलोंनाय आरो गोदान दिहुनथाइखौ गुवारै बांहोनाय, भारतनि लाख लाख फरायसाफोरखौ फोजौखांनाय आरो बिसोरनि गोहोखौ बांहोनाय आरो इयुननि थाखाय थियारि खामानि मावग्रा सोरजिनायाव गोनांथार जागोन। AI आ बुहुमनां रांखान्थि आरो समाजखौ मोनसे गोदान दिथा होदों। बिथाङा बुंबावनाय बायदिब्ला लाइमोन भारतनि थाखाय AI आ टेक्न'लजिल' नङा, नाथाय मोजां सोलायनाय लाबोनो थाखाय मोनसे मोजां खाबु। आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सखौ समाजारि, रांखान्थियारि आरो बिरोंदामिनारि हेंथाफोरखौ खमायनो थाखाय बाहायनांगौ। गावनि बिबुंथियाव हादोरगिरिया बुंबावोदि बेनि मुलाम्फाया समाजनि गासैबो थाखोफोर आरो जर'खायै गोग्लैसोनानै थानाय सुबुंफोरनिसिम सौहैनांगौ। हादोरगिरिया बेखौबो बुङोदि सोरखारा डिजिटेल पाब्लिक इनफ्रास्ट्राक्चारखौ गोख्रों खालामदों आरो हादोरखौ AI आव बुहुमनां हादोरगिरि एबा दैदेनगिरि महरै गायसननो थाखाय इन्डिया AI मिशनखौ मावफुंगासिनो दं। तेजपुर मुलुगसोलोंसालियाव दान मोनथामनि हेंथा सोमावसारनायनि उनाव बावैसो जालांनाय जाथायखौ लानानै गासै जाथायखौ नायबिजिरनो थाखाय मोनसे गोजौ थाखोनि 3 सोद्रोमानि कमिटि दानाय जादों। बे गोदानै दाजानाय कमिटिया भाइस चेन्सेलर सोमनाथ सिंहनि सायाव दैखांनाय अजदफोरखौ नायबिजिरगोन आरो बे कमिटियाव 3 सोद्रोमा दङ। मख'नो गोनांदि मणिपुर मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर एन लकेन्द्र सिंह, नागालेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर जगदीश कुमार पाटनायक आरो UGCनि नेहाथारि प्रफेसार मनीष आर जोशी, बेजों लोगोसे भाइस चेन्सेलर सोमनाथ सिंहआ नायबिजिरनाय समाव गासैबो बिबाननिफ्राय जानगाराव थानांगोन। मुलुगसोलोंसालिखौ मोजाङै सामलायनो थाखाय IIT गुवाहाटीनि डिजाइन बिफाननि प्रफेसार अमरेन्द्र कुमार दासखौ तेजपुर मुलुगसोलोंसालिनि गोदान भाइस चेन्सेलर महरै थिसननाय जादों। मख'नो गोनांदि सोमोन्दो गोनां बिफाना सोमनाथ सिंहखौ नायबिजिरनाया जोबजासिम गोनांथार सुक्ति लानो बिथोन होदों। बेनि अनगायैबो बिथोनलाइ होनायनि दानथामनि गेजेराव कमिटिया गावनि नायबिजिरनायनि रिपर्टखौ गथायनो नांगोन होननानै रायजोआरि महरै रोखा खालामनानै होदों। मुलुगसोलोंसालि बिबानगिरिफोरखौ नायबिजिरगिरि आफादनो गासैबो रोखोमनि हेफाजाब होनो बिथोन होनाय जादों। मख'नो गोनांदि नायबिजिरनाया जोबजासिम सोमोन्दो गोनां बिफाना सोमनाथ सिंहखौ अनिबार्य सुक्ति लानो बिथोन होदों। नङाब्ला मोनसे आबुं रायजोआरि बिबुंथियाव फोसावनाय जादोंदि कमिटिया बिथोन होनायनि दानथामनि गेजेराव गावनि नायबिजिरनायनि रिपर्टखौ गथायनो नांगोन। बेजों लोगोसे मुलुगसोलोंसालिनि बिबानगिरिफोरखौ नायबिजिरगिरि आफादनो गासैबो रोखोमनि हेफाजाब होनो थाखाय बिथोन होनाय जादों। थांनाय सेप्तेम्बर दाननिफ्राय मुलुगसोलोंसालिनि फरायसा, फोरोंगिरि आरो मावफारियाफोरा थाद'नाय गैयाजासे हेंथा सोमावसारबोगासिनो दं। बेनि गुबै जाहोनानो जाबाय भाइस चेन्सेलर सोमनाथ सिंहनि सायाव थिसनथाइ खान्थियाव बेले-बेजे आरो रांखान्थियारि गाज्रि आखु दिन्थिनायनि सायाव गोख्रों अजद होनाय। बयबो आरोबाव गोदान बोसोरखौ बरायबाय। दिनै इंराजि बोसोर 2026 नि गिबि सान। फुंनिफ्रायनो हादोरसानि गुबुन गुबुन जायगाफोराव सुबुंफोरनि होंगो दोंगो पिकनिक जानाय नुनो मोन्दों।
बेबादिनो नामघरफोर आरो मन्दिरफोरावबो सुबुंफोरनि होंगो दोंगो जानायखौ नुनो मोन्दों। गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै आरो गोदानखौ बरायनायजों लोगोसे बयबो इसोरनि खाथियाव आरज गाबफैदों। 2020 मायथाइनि जौगाखांनाय आरो गाहामनि बुंफबनायखौ हामलायथि बावहरदों। नामघर आरो थानसालिफोरावल' नङा, गोबां सुबुंफोरा गाव गावनि आंगोफोरजों गुबुन गुबुन पार्क एबा पिकनिक स्पटफोरावबो सम हगारनायखौ नुनो मोन्दों। हादोरसानि गुबुन गुबुन ओनसोलफोर बायदिनो गुवाहाटि नोगोरमानि बाहेरायावबो फालिदों। बेनि गेजेराव गोसो गोरबोजों रुंसारि जुबिन गार्गखौ मान बावदों। सनापुरनि जुबिन सावनाय जायगायावबो फुंनिफ्रायनो सुबुंफोरनि होंगो दोंगो आरो ज' जानायखौ नुनो मोन्दों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। अरुणोदय बिथांखि मोनफुंग्राफोरनि थाखाय बे समाव सोरखारा मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों, जेराव अरुणोदय मावबिथांखि मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां होननानै बुंनांगोन, जेराव फैगौ 20 फेब्रुवारि खालाराव मोनगोन बयबो एबा साफ्रोमबो अरुणोदय मुलाम्फा मोनगिरिफ्रा 8,000 रां मोनगोन। BPF दोलोनि सोरखारा थारैनो बर'नि जोहोलाव रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हागोन ना? थारैनो उदां लाबोनो थाखाय खामानि मावगोन ना BPF दोलोनि सोरखारा? हाग्रामा महिलारि दैदेननाय बिथाङा आद्रा थाबावनाय जोबथेसालियाव थानांनाय गासै बारग' NDBफोरखौ उदां खालामगोन ना? बे बिथिंखौ नोजोर बोनानै दासान्दि समाजारि बिजों फेसबुकनि गेजेरजों सावरायजानायखौ नुनो मोनगासिनो थादों, जेराव गोबां सुबुंफोरानो बिथांखौ उदां आखायाव थामहिनबा उदां अख्राङाव लाबोनो थाखाय दाबि दैखांदों। जेराव ओरैबायदि बाथ्रा फोरमायथिदों दि हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF पार्टिया गोहोआव फैनायनि उनावनो रन्जन दैमारिखौ उदां खालामनांगौ, बेखौ लानानैनो सावरायजानायखौ नुनो मोन्दों। आसा खालामो बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा जाहाथे जोहोलाव रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायाव हानायमानि खामानि मावगोन आरो गासै बारग' NDBफ्रा जाहाथे उदां अख्राङाव फैनो हायो। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि थांनाय 5 बोसोराव प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोनि सोरखारा जोबथेसालियाव थानांनाय गोबां बारग' NDBफोरखौ केस नांनानै थानाय, जेराव NI केस नांनानै थानाय माखासे सोद्रोमाफोरखौ उदां लाबोनो हादों आरो नखर आरो समाजाव गोरोबलायनानै थाफैनो खाबु होदों। नाथाय बेनि अनगायै गोबांथार माखासेफ्रा दासिमबो जोबथेसालियावनो दं, जेराव रन्जन दैमारिजों लोगोसे माखासे बारग' NDBफ्रा दासिमबो जोबथेसालियावनो दङ। बेनिखायनो जाहाथे बिथांमोनखौ उदां खालामनो BTC गोदान सोरखार खुंथाया थाबैनो आखायाव लायो। दुखुनांथाव बाथ्रा दि जों बयबो मिथिगौ NDBनि गायसनगिरि, NDBनि आफादगिरि रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियावनो दं। दिनैनि समाव जों बयबो गारां दैखांनांगोन, सोरखारनि हेंथायै जों गोख्रों रावजों उदां खालामनांगौनि थाखाय खौसेयै आगान सुरनांगोन। मानोना गेदेमा रन्जन दैमारिया जोंनि गेजेराव, हारिनि गेजेराव थानानै खामानि मावनो खाबु मोननांगौ आरो बिथांबादि सुबुंखौ जोंनि हारिनि गेजेराव उदां जानानै थानांगौ एबा उदां जानो थाखाय जों बयबो नाजानांगोन। सोर बिथां रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव फैजानो लुबैयो एबा हास्थायो? कमेन्टनि गेजेरजों बुंहर। लं लिभ रन्जन दैमारि। बे बाथ्राखौ मख'नो गोनांबावदि बारग' NDBफोरनि गोख्रों नाजानायाव थांनाय माखासे बोसोर सिगाङाव बिथां डिआर नाब्लानि बेल हियारिं जानानै थांदोंब्लाबो मोजां फिथाइ थायाखै। बेनि उनाव 2025 जोबनाय समहालागै रन्जन दैमारिनि मोनसे बेल हियारिंआ जानो गोनांमोन, नाथाय बेनि अनगायै दासिम जेबो खौराङानो गैया, जेराव जानो गोनां बेल हियारिंआ बारा गोबाव सम गैलिया होननानै बुंनांगोन, जेराव 2025 मायथाइयानो जोबसिगोन। आसा खालामो बे बोसोर जोबनायसिमाव थाबैनो गेदेमा रन्जन दैमारिनि मोजां खौरां फैगोन, जाहाथे बिथांनि बेल हियारिंआ जागोन आरो बिथाङा उदां अख्राङाव फैनो हायो आरो बिथांजों लोगोसे जाखिनि बारग' NDBफोरा दासिमबो जोबथेसालियाव दं बिथांमोनाबो जाहाथे उदां अख्राङाव फैनो हायो। थांनाय 2020 मायथाइनि 21 जानुवारि खालाराव बर'नि थामथि गोरोबथा, जाय गोरोबथाया एबसु, XNDB, UBPO, भारत सोरखार आरो आसाम सोरखार जथायै BTR गोरोबथाया जानानै थांदोंमोन। जाय गोरोबथायाव एबसुनि दैदेनगिरि, UBPOनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे NDBनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथाङाबो गावनि बेसेन गोसा सागानखौ होदोंमोन। गोबां समफोरावनो सोंथि नुजादोंमोन दि BTRनि सागानगिरि जानानै, मोनसे एकर्डनि बेसेन गोसा सागानगिरि जानानै बोरै जोबथेसालियाव थानो मोनखो? दिनैनि दिनाव मोनसेबो एकर्ड गैया दि जायफोरा सागान खालामदों बिथांमोना बेबादि आथिखालाव जोबथेसालियाव थानांनाय। बेराफारसेथिं BTR दफानि गेजेरजों XNDBफोरनि जेंना, जोबथेसालियाव थानांनाय गासैबो बारग' NDBफोरनि सोद्रोमाफ्रा जोबथेसालिनिफ्राय उदां जानायनि दफाबो दंमोन BTR एकर्डआव। नाथाय माखासे बारग' NDBफोराल' प्रमद बर'नि सोरखार खुंथाय समाव उदां जानो हादोंमोन। बेनि अनगायै माखासे बारग' NDBफोरा दासिमबो जोबथेसालियावनो दङ।
2025 BTC बिसायख'थि जोबनायनि उनाव BTCआव हाग्रामा महिलारिया सोरखारखौ दायो। दा बे समाव गेदेमा रन्जन दैमारिखौ BTCआव सोरखाराव फैनाय मानगोनां हाग्रामा महिलारिनि सोरखार खुंथाय समाव जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हागोन ना? बेयो मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों। दिनैनि समाव सोरखारनि फारसे सोर खुगा बेखेवगोन? गेदेमा रन्जन दैमारिनि उदां खालामनांगौनि उदां जानांगौनि थाखाय थारैनो जों गेदेमा बिथांखौ उदां खालामनो थाखाय खौसेयै ओंखारबोनांगोन। खुंथाय सोरखारनि हेंथायै बाथ्रा बुंनांगोन, गारां दिखांनांगोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि BTCआव 5 बोसोर सोरखाराव खुंथाय गैयै समाव हाग्रामा महिलारिया जों सोरखाराव फैयोब्लानो रन्जन दैमारिखौ उदां खालामगोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन। बे बाथ्राखौ गोबाङानो गोसोआव दं। नाथाय सोरखाराव फैनायनि उनाव बिथां गेदेमा हाग्रामा महिलारिया रन्जन दैमारिनि फारसे जेबो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनाखै। आसा खालामो बे बोसोरनि जोबनाय समाव थाबैनो जेलनिफ्राय उदां जानो हायो, बेखौनो आसा खालामनाय थाबाय। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों। मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।